खुलुमबाय। दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एगजिकिउटिभ मिटिं लायो। बे लानायनि जाहोननि थांखियानो जाहैबाय जों गुवारै सावरायलायनानै खोन्दो आरो खोन्दोसा दाफुंनायनि थाखाय आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मजबुत खालामनायनि थाखाय जोङो बे सावरायमेलखौ लानाय जायो। आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बुनसुआ सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंहा फैबाय थानाय समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बुनसुआ हेफाजाब होलांगोन आरो जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बुनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बेयाव जोंहा बर' जाथिनि थाखाय सोमावसारनायाव जोंहा रावखौबो बुंनांगौ खोथा गैया। जोंनि बायदि बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेरेखम थांखि लादों जोङो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोंनि बायदि हाबाफारिखौ जों मावलांगोन। एबसु बायदि मावलांथों, जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। जों जेसेबां दिन जोङो बड'लेण्ड मोना, जोंनि बर' हारिफ्रा जों बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महर दानो हाया, बड'लेण्ड मोना, अब्लासिम जोङो अरायबो बे आन्दलनखौ जों अरायबो सोमावसारलांबाय थागोन। नोंथांमोना डिसेम्बरनि बाथ्रा बुंदों, खालारा मा? जों दिनैसिम जों खालारखौ थिग खालामथ'नो हायाखै। जों थारमाने डिसेम्बर दानाव जों दिसपुर टु दिल्ली जों बेखौ थारमाने सोमावसारनायखौ जों 100% रायजो राजा लानानै जों बेखौ सोमावसारहैगोन।